धेमाजि जिल्ला थामनं नावखाथा गामिनि सासे गोख्रों समाज सिबियारि रामेश्वर बसुमतारिया 90 बोसोर बैसोआव दिनै रुंसारि जालांबाय। समाज सिबियारि रामेश्वर बसुमतारिया दुखुनांथावै दिनै फुंबिलिनि 4 बाजियाव हरखाब प्रेसार स्ट्रक जाना गोग्लैनानै अबथिरा जिउ गोमायो। समाज सिबियारि रामेश्वर बसुमतारिनि अबथिरा जिउ गोमानायखौ लानानै दिनै थामनं नावखाथा गामिनि रायजो राजाफ्रा गोथौ दुखु मोनदों। समाज सिबियारि रामेश्वर बसुमतारिया मोनसे समाव नावखाथा गामियाव गोबां बिहोमा होनानै बयनिबो गोसोआव जायगा मोननाय सासे सुबुंमोन। मख'जाथावदि रामेश्वर बसुमतारिया सिमनसापुरि एसबि बड' गोजौ फरायसालियाव गायसननायावबो गोबां मदद होदोंमोन। रामेश्वर बसुमतारिनि दुखुनि नखराव दिनै धेमाजि ओनसोलनि गोबां आफादनिफ्राय रामेश्वर बसुमतारिनि गोथै देहाखौ आर'नाइ आरो बिबारमाला लानानै बिदाय होदों। गिबिनो बड'लेण्ड पर्टेल नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावग्रोबाय। बिथाङा दिनै अबथिरा जिउ गोमालांबाय। बिथाङा मैया प्राय 3टा साराय 3टासो समाव प्रेसार स्ट्रक जानानै हायाव गोग्लैदोंमोन आरो बे हायाव गोग्लैनानैनो बिथाङा राव गैयै जालाङो। बेजोंनो हरसे न'खरावनो थानानै दिनै नैबे फुंनि प्राय 4-5 बाजिसोआव रुंसारि जालाङो। लोगोसे ओरैनो आं बिथांनि फंनैसो जारिमिन बुंलांनो सानबाय। जिहेतु जोंनो सम खोन्थायोमोन बिथां रुंसारि रामेश्वर बसुमतारिया नैबे ओनसोलनि बिथाङा बुंनो थाङोबा गिबि हादान जाजेननाय आरो मुरब्बि। बिथांमोननि दैदेननायावनो नैबे ओनसोला दिनै खोब ग्रें-ग्रेङै रायजो जानो मोनबोगासिनो दङ। लोगोसे ओनसोलनि सोलोंथाइ फसंथान बेफोराव बिथांमोना खोब गोसो गुदुंमोन। बिथाङा बिदिनो प्राय गंनैसो अनुष्ठानखौ बिथांमोनानो गायसननो मोन्दोंमोन। जोङो मिन्थिनाय बायदिबा जोंनि सानजारि नोगोर ओनसोलाव थानाय गंसे सतीश बसुमतारी बर' गेजेर आरो गोजौ फरायसालि बेखौ बिथांमोनानो गायसननो मोन्दों होननानै जोंनि गेजेराव फोरमायलांदों, जों मिथिदों। जोङो आरो बिनि उनावबो जोङो बुंनो थाङोबा खमबाबो 10-20 बोसोरसोखौ जों लोगो मोनफानाय बायदि जाहैबाय। दा बेवहाय बिथांमोना समाज दैदेननायाव गोदोनि जारिमिनफोरखौ जोंनो फोरमायोमोन। गोदोनि हादान जाजेननाय बाथ्राफोरखौ फोरमायोमोन। जों खोब साबायखर बावोमोन। खोब सासे बेसेन गोसा सुबुंमोन बिथाङा दिनै रुंसारि जालांबाय। आं बेखौ जाहाथे आफा अबं गसाइआ सोरगोआव आलो गोजोनै जायगा होयो, आं बेखौ आफा अबं गसाइनाव बोर बिनाय जाहैबाय। लोगोसे आंनि दिनैनि बे फंनैसो बुंथिनायखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। बड'लेण्ड पर्टेलनि गिबि आङो साबायखर बावग्रोबाय। दिनै जोंनि बे थामनं नावखाथा गामियाव नोंथांमोना लिंहरनाय हिसाबै नुजाफैबाय। दा बेखौ जों दिनै जोंनि गेजेरनिफ्राय सासे जोंनि थामनं नावखाथा गामिनि गोरा गाहाय एबा गामि दैदेनगिरि, गोदोनिफ्रायनो बेवहाय हादान जाजेननायनिफ्रायनो आफामोना हादान जाजेननायनिफ्रायनो बेवहाय बिथाङाबो रायजो जाफैदोंमोन। बिथां दिनैनि बे रुंसार जानाय बिथांनि मुङानो जाबाय रामेश्वर बसुमतारी। बिथाङा गोदो 1972 बोसोरनिफ्रायनो जों बेवहाय सिमलिगुरि नगावनिफ्राय फैनानै रायजो जाफैदोंमोन। थामनं नावखाथा गामियाव हादान दाननानै बेवहाय फरायसालिबो गैयामोन आरो बिदिनो डक्टर मेडिकेलबो गैयामोन। बै समावनो बिथांमोना सानखांनानै माखासे गोरों गोरा अबेबा गामिनिफ्राय लोगो नांलायनानै गंसे फरायसालि गायसनदोंमोन। बे फरायसालियानो जाबाय बर' माहारिनिमोन। जोङो सिमनसापुरियाव थानाय दानि सतीश बसुमतारी बर' हाइ स्कुल, बिथाङाबो बे गायसननायाव बिथाङाबो मदद दङमोन गामिनिफ्राय। आरो लोगोसेयै बापुजि स्कुल होननानै बुङो, बे एसामिस मिडियाम केकेपि हाइ स्कुल, बिथांमोना बे स्कुलखौबो गायसनदों होननानै जोंखौ फोरमायलांदो आरो गोदो गोदाय। बिथांमोना गोबां जोंनो फोरमायलाङोमोन, माखासे जोंनो बेसेन गोसा एडभाइसबो होयोमोन। फरायसालि गायसनदों, नावखाथा एम इ स्कुल गायसनदों, नावखाथा एल पि स्कुल गायसनदों, बेबायदिनो सिबि बड' हाइ स्कुल गायसनदों आरो लोगोसे
TD बर' एम इ स्कुल गायसनदों। बेबायदिनो गोबां माने शिक्षा सोलोंथाइ फरायसालि गायसनलांदों बिथांमोना जोंखौ बोसोन होनानै जोंजों लोगोसे सावरायलायनानै बिथांमोना बेबायदि हाबाफारिखौ मावदों। दा जोंखौ जानाखि लामा देखायलांबाय जोंनि नावकाटा एरियानि बे ओनसोलनि बिथांनिबो माखासे बेसेन गोसा बिहोमा दङ। बेनिखायनो जों बिथांखौ गांसे आर'नाइजों जोङो दिनै खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै आं धेमाजि जिल्लानि लेङाइ आफादगिरि लोगोसे जोंनि सानजा सानजारि आनसलिकनि लेङाइ आफादगिरि जितेन बर' बिथाङाबो दङ। जों सानैजों गांसे आर'नाइ होदों आरो लोगोसेयै जोङो BKCनि गाहाय मावफुं सोद्रोमा सरकारि साराबो बिबार बावनानै थांबाय बिथांनि बे रुंसार देहाखौ सोलेरखौ। दा बे हिसाबैनो दिनैनि बे बेसेन गोसा जिउखौ बिथाङा जानाखि रायजोनि थाखाय बावनानै थांबाय जों गोबां खहा जादों। बेबायदि आरो सुबुं नेक्स्टआव जोङो मोनगोन ना मोना। दा जोंनि थाखाय जोंखौ गोबां फोरोंनांगौ। जों बे फरायसालियाव फरायनानै दिनै बेसेबांसो जों BA पास बा MA पास जानो हादों। गथ' गथाया मेगन नुदों। बेबायदिनो गोबां डक्टर इन्जिनियारबो ओंखारलांदों आरो जोङो नै ताबुराम बर' आरि दङ। बिथाङाबो गोदोनिफ्रायनो हादान जाजेननायाव बिथांमोनजों लोगोसे दङ, हेफाजाब होयोमोन। बेबायदिनो बिथांनि न'खराव सासेल' फिसाला दंमोन आरो बे फिसालायाबो अबेथेरा बेराम जानानै दिनैनिफ्राय 7 बोसोरसोनि सिगां रुंसार जालांबाय। दा बे रुंसार जानायनि 2 फिसाला थालांबाय आरो लोगोसेयै दिनैनि बे रुंसार जानाय रामेस्वर बसुमतारिनि बिसि थालांबाय, बिहामजो थालांबाय आरो बिदिनो बिजामादै फिसाजो थालांबाय जोंनि गेजेराव। बिथाङा गोबां दुखु दाहानि गेजेरजों मोजाङैनो बारो बिथाङा थैलांबाय, दिनै रुंसार जालांबाय। जेबो खिला हासुला जायाखै, जाहाथे बिथाङा मोजाङैनो जिउ बाउलांबाय। जों बेखौनो आनान गसायनायाव बिथाङा जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हाथों एबा जायगा मोनहैथों बेखौ आर'ज गाबनानै दिनै नोंथांमोननि पर्टेलनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो हागोन। मोनसे गोदो हाग्रा दिनावहा रायजो जानायनि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा लांनो फैनायखौ गोजोननाय मोनदों। दा बे रामेस्वर बसुमतारी होनना बुंनाया जोंनि नावकाटा गामिनिमोन आरो आंबो बे गामिनिनो। लोगोसेनो बेबायदि बे समावहा 1971 समावहा जों बिदिनो लोगोसेनो जों थाबायलायबाय थायोमोन, रायजो सेवा खालामनानै जोङो जेबो मिथिं मावथांबाबो जों थाङोमोन। थिग बेबायदि खालामनानै मिथिं मावथाङाव थांनायनि गेजेरजों जों बेफोर फरायसालिफोरखौ जेराव जेराव गैया बे फरायसालिफोरखौ जों गायसननो मोनदों। बिथांनि रुंसारि जालांनायनि लोगो थांफानानै जोंहा गुदि फरायसालि गैयिफोरखौ गुदि फरायसालि जों गायसननो मोनदों आरो बेबायदिनो गेजेर फरायसालि गैयिफोरखौ गेजेर फरायसालि जों गायसननो मोनदों आरो गोजौ फरायसालिखौबो जों गायसननो मोनदों आरो। दा जों गिबियावनो जोङो बे निसाबारा PKP होनना बुङोमोन, बेवहायनो फार्स्ट जोङो माने गेजेर फरायसालि जों गायसननो मोनदों। जोंनि बे ओनसोलनि गासै रायजो राजाफ्रानो बेबायदिनो सोरबाबा खुन्था लांदों, सोरबाबा एंखुर लांदों, सोरबाबा औवा लांदों। थिग बेबायदि नांगौ मुवा स्कुल फरायसालिखौ जों गायसननायाव जाबायदि मुवा बेसादफोर नांगौ बेफोरखौ लानानै जों मोनसे फार्स्ट गायसनग्रोदों बे KTB निसाबारा KTB। दिनै नेक्स्टआवनो थांबाय जोंहा जोंनि बर' रायजोफ्रा सानबाय गतिके बेथ' बैसांफोरनि गेजेरजोंसो जाबाय, बेनिखायनो जोंनि बे सिमसाफुरि ओनसोलनि गेजेराव जोंहा सिमसाफुरिखिनियावनो जों गेजेर फरायसालियावसो जों गायसननाया गाहाम जागोन। नाथाय जोंनि बे सिमसाफुरि ओनसोलनि रायजो राजाफोरा मिथिं बाथां जनानै रायलायनायनि गेजेरजों बेवहाय गिबि जोंनि बर'फोरा गेजेर फरायसालि ओनसोलनि गायसननो मोनदों आरो। बेफोरबो जोङो बे बिथां रुंसारि जालांनाय रामेस्वर बसुमतारीनि लोगोजों थांफानानै जोङो बेखौ गायसननो मोनदों। दा बे समावहा जोंनि लोगोफोर दंमोन गोबाङानो,
आरो बे रामेश्वर बसुमतारी जिखिनि रुंसारि जालांबाय बिनिबो लोगो मानसिफोर बहुतानो दंमोन नाथाय सोरबा सोरबा जिउ नागारलांबाय सोरबा सोरबा बेबायदि बे जायगायाव हा गारनानै गुबुन गामि जायगायाव थांबाय थिग बेबायदिनि गेजेराव दा बे रामेश्वर बसुमतारियानो जोंनि बे नावकाटा ओनसोलाव देरसिन जानानै दंमोन दिनै बिथाङा बिथांनि जिउआव गोमालांबाय दा बेखिनिखौनो बिथांमोननि सिगाङाव फोरमायनानै आङो नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে, ছাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে, মানে খোজকাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়েই মই ভালকৈ খোজকাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नाम्बार 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।